केस होबाय होननानै बेफोरबायदि खालामजाबाय थानो हाया। खुलुमबाय लोगोफोर, दिनै एमजे आरो प्रितिनि बायसा सेम टु सेम मोनसे टुइस्ट फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना नुगासिनो दा कनजिता आरो मिरुदुल बिथांमोननि माने आरो फिन भिडिअ भाइरेल जागासिनो दासान्दि। एमजे आरो प्रितिनियाथ' जाखाबाय अलरेडि, नङा होनबा? दा बेनि गेजेराव कनजिता आरो मिरुदुल माने बिथां माने हौवा हिन्जावनि गेजेराव दा कनजिताखौ जों नुनो मोन्दों हौवाखौ केस होदों होननानै कर्टआव, नङा होनबा? दा बेफोरबायदि मा जाबाय थादों माने बिथांमोननि संसार जानायाव मा बेले बेजे, नङा होनबा? नोंथांमोनाथ' कनजिता आरो मिरुदुलमोननि गोबां नांलाय खमलाय भाइरेल जानाय, ओमफ्राय लोगोसे गामियावबो माने कनजिताया बुजाबाय, बेफोरबायदि गोबां मिथिं खालामजाबाय, बेफोरबायदि गोबां भिडिअ नुखाबाय, नङा होनबा? दा बेनि गेजेराव जोङो दाख्लै बावैसो नुदोंमोन जे जिहेतु कनजिताया बेसेबांबा गोबाव माने बियो सासे उन्दै गथ'खौ लाना थांनानै माने रुम भारा लाना बिथाङा थायोमोन, नङा होनबा? ओमफ्राय दा बिथांमोननि सानै उन्दै उन्दै गथ' दं, माने बे गथ'फोरखौ फिउचार खालामनांगौ, फोरोंनाय माबानाय फेदेरनाय, नङा होनबा? दा बिथांमोना गावसोरनि नांलाय खमलायखौ लानानै ओमफ्राय लोगोसे बेले बेजे संसार, नङा होनबा? दा उन्दै गथ'फोरा मा जागोन, नङा होनबा? फोरोंनाय माबानाय फेदेरनाय बिसोरनि फिउचारनि बाथ्राजों दा दिनै फिन बिसोरनि गेजेराव मा जाखाङो ना होनबा हरखाबै मैया दाख्लैनि गेजेराव जों नुनो मोन्दों जे कनजिताया फोसावदों गावनि हौवाखौ केस होदों होननानै जों नुनो मोन्दों, नङा होनबा? दा हौवायाबो बेफोरबायदिनो हिन्जावनि गोबां भिडिअफोर जों सेयार खालामबाय थानाय नुदोंमोन जे गुबुनजों फाननाय सोमोन्दो थालायनाय बेफोरबायदि, नङा होनबा? दा हौवा हिन्जावनि गेजेराव गोरोबनाय थायाबा बेफोरबायदिनो गोबां नांलाय खमलाय दावराव दावसि जायो, नङा होनबा? दा आं बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो फैयाखै जे बिथांमोना बेफोरबायदि खामानि मावदों बेफोरबायदिखौनो, खिन्थु जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जि भिडिअ नुदों, जेरै जाथाय जादों बिथांमोननि गेजेराव गोबां माने गोरोन्थिबो दङ, नङा होनबा? दा जेरै बिथांमोनखौ जों सिनायो, ओमफ्राय बिथांमोना ससियेल मिडियायाव फैयो, नङा होनबा? बिथांमोननि जिहेतु भिडिअफोरखौ नुनानै उन्दै उन्दै गथ'फोरा मा सोलोंगोन, नङा होनबा? मोनसे ससियेल मिडिया माने मोनसे जोङो मोजां मोनसे माबाफोरखौसो दिन्थिनांगौ, नङा होनबा? दा उन्दै उन्दै गथ'फोरा बिथांमोननि नांलाय खमलाय बिदि गुलाय गुजाय, नङा होनबा? न'खरनि दावराव दावसिखौ नुयोबा समाजा माने बोरैबा गाज्रि टाइप जायो, नङा होनबा? दा आं बारा बुंनो थांला, जिहेतु दासान्दि बिदिनो हिन्जावफोरा सोरखौबा केस होनाय, सोरजोंबा खारलायनाय, सोरजोंबा बुथारजानाय, सोरजोंबा जिनाहारि खालामजानाय बेफोरबायदि जाथाय सोलिगासिनो। नोंथांमोना बे कनजिता आरो मिरुदुलमोननि जाथायखौ मा बुंनो सानो? कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो। थेंक इउ स' माच।